खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ 28 नं गयबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि महरै जितेन मुसाहारि बिथांखौ थिसनबाय। आदिबासि हारिफोरखौ ट्राइबेल STनि मान मर्यादा होनांगौनि दाबिजों क'क्राझाराव गेदेर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि सान्थालि फरायसा आफाद, आदिबासि फरायसा आफाद आरो लोगो आफादफोरनि जुथायै बानजायनायाव क'क्राझाराव रेलि दिन्थिफुंदों। मेक्सिक'नि 25 बोसोर बैसोनि फातिमा बस बिथाङा थाइलेन्डआव सोलिबाय थानाय मिस इउनिभार्स बादायलायनायाव मिस इउनिभार्स 2025 महरै सायख'जाबाय। BTCनि सावस्रि, नोगोर जौगाखां बिफान आरो सुबुं अनसाय बिफानाव साफाय खालामग्रा खामानि ग्रेड 4 साख्रिफोराव भास्कर समाजनिफ्राय थिसनथाइ होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों भास्कर समाजनि दैदेनगिरि भीम भास्कर बिथाङा। मोन 6 हारिफोरनो ST होयोब्ला जों बर'फोरा गोमोरलांगोन, मोस्रोम जालांगोन होनना गोख्रों रावजों फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दिल्लीनिफ्राय फैनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायगोन होनना फोरमायथिदों। दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला मिरु दखरा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन। थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि BTC काउन्सिलनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बी आरो 2003 सनाव BLT आसाम सरकार भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन, जि 6 सेडुल मोनदोंमोन, बे 6 सेडुलनि बिथाखौ मजबुत खालामनाय माने मोर स्ट्रेंथेन, मोर पावार, मोर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो आथिखालाव काउन्सिला जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुँजि मोनगोन, फाइनेन्स मोनगोन, आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन। दा बेखायनो बिथांमोनाबो दायित्व दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन, उइटनेस सिगनेटरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन। सुक्तिनि मावनांगौ दायित्वआ भारत सरकार, आसाम सरकार। सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इन्स्टिट्यूशन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय BTC सरकार आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन। BTR गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरजों लोगोसे 125 थि सोदांनाय आयेन 2019 आरो आर्टिकल 280 खौ फैगौ गोजां बोथोरनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौनि दाबिजों दिल्लीनि जन्तर मन्तराव एबसुनि 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लाना माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। दिल्ली सरकार हमारा सुनिए, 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 दिल्ली सरकार हमारा सुनिए, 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 सुक्ति का वादा पूरा करो, पूरा करो, पूरा करो, एक होमराम चोली जी मिलोंगे, लोंगे, लोंगे, जय बुरारी जय। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा दुंहाव थासारि। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय बायदिब्ला दतमा पुलिस थानानि बिबानगिरिया दतमा CHCनि डक्टरखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि हेंथायै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारदों। लागावनै दतमा पुलिस
थानायाव माने हस्पिटालनि बर्मन सारखौनो दम होनानै फैदोंनो फाग्ला बिराद फाग्ला बे पुलिसा आसला माने हेलमेट गानबाबो बेना माने हमलाजोबो फाग्लासो मानसिया कल पिकआप जाबाबो हमो बियो आउट खालामनांगौ बेखौ आउट करा লাগে बिराद खाराब फैसा Butuh mau sekamna. কি হয়েছে বর্মন স্যার কি হয়েছে বর্মন স্যার দতমা বাজার মানে এই ওসি অপমান করেছে আচ্ছা আচ্ছা তার কারণে নাই লাগিব এই কারণে মই ইয়াতে বর্মন ডক্টর তো ওসি স্যার আইছে 2 দিন হল আর আমার বর্মন স্যার আইছে 35 বছর হয়েছে আমার লোক জন্ম আগত তাই এনেকুৱা তো দুই নকরিম না আমার লোক বর্মন স্যার এই কারণে